नायदो नै बेंगलर कर्नाटका बेंगलर बेंगलराबो एसे गनायबावो जोंनि बर'फ्रा गनायबावनाय नों माबायदि मोनखायोलै आंलाय बिदि ट्राफिक जानांगौला गौतम सागोरसोमोन सुखसागोराबो मोनसेयावसो थाबोबाय रायजोफोर भिडिअखौ जोबजासे नाय दिनै जोङो क्रिसमास केरल सार्भिसनि अमा लायनो नागिरदों अमा फार्मावहाय नोंसोरो जोबजासे नायलांब्लानो जाबाय अब्लानो नुनो मोनगोन जाबाय 8.150 बार सोफैदों CNG दै सारबा बियो मेंक्लस जाजोबगोन हाद्रियानो फुगारग्रानि एसे दामफायो आसामनिया दामफायो ओमफ्राय साला दंफांखौ अननोबो रोङा आसामाव जेबो दंफां गैला पुरा आसरितसो लामायावनो दंफां दंजोबो बेंगलराव माबा बिल्डिं साबानि थायो मोनफ्रोमबो लामायावनो ओरैबायदि ट्राफिक जाखायोलायो दै मेट्र' बानायबावदोंलाय गोजौजोंहाय आमेरिका थाइलेण्डफोरनि बायदि माबानि बुंदोंब्रा सापागुरि बङाइगावआव बेबायदि माबा खालामदोंमोन नै अभार ब्रिज ओजों माबायाव नैबे माबानि नैबे मा होनो गान्धी मेदाम खाथिनि बङाइगाव मिस्टेक जाबावबायसो फ्लाइअभार बानायनाया अबेना बबेनिया खुन्थियाजों गोजौ खारग्रासो नांगौमोन ओरै आं नायाखैलै बङाइगावखौबो डाइरेक्ट सिंजों मोनसेल' सापागुरि माबा आमथिखा ओरै हाबग्रा ओरै माबाग्रा बे माबानिया सापागुरिनिया सापागुरि अभार ब्रिजआ बे बिदि पस्टजोंसो जानांगौमोन पस्टजोंल' साबसिन जायो लामा थाजोबनाय लामा थायो बिदि बानायलानाया बेवने दिमागा दस्रालै बेवने माने बेखौहाय बानायखांलाबो माबा मोनसे बानायबावनायनि प्लान थायो दा खोथेजोबनाय जाबायना मोनसेल' गुदुं हाबलायो मालाय जोंनि दानि बिटिआर सरकारनि बड'लेण्डफ्राबो बिदिनो सोलोंनानै लादोलै दा फैयै फाइनालि अमा फार्म मोनफैबाय लोगोफोर नोंसोरबो जुदि बेबायदि अमा फार्म बानायनोब्ला नायनानै ला माबायदि बानायो बेंगलरावहाय ओरैबायदि मोजां अमा फार्म बानायखायो ओमफ्राय गाव गावनि न'खरखौ बेजोंनो बिसोरो डेभेलप खालामो नायलांब्लानो जाबाय जोबजासे ओरैबो दङ नै थागोन बहुत एरायबो गिदिर हनै बे गोसोमा मोजां जागोनलै अमा फुदुंग्राया बिराद मोजां क्लिन खालामनानै दोनखायो नै ओमफ्राय नै नायदो एलायनि अमा सावग्रा बेवहाय सिङावहाय असना होबाय सायावहाय गारसोमनायसोल' आरोखि बिसोरो मैथो सुजोबबायसो नै जायगायानो बिराद साफा दोनखायो बिसोरो जेरैबो मैला गैया माथ्र' अमा थानायावहाय एसे एनै हासुदै थायो बेल'सो खिखौबो साफा गारजोबखायो नै नायलाय बेसेबां क्लिन माबायदि खाखायो नै सुबाय 46 नै आङो नैबे अमा फोसाबनायखौ ओरैबायदि मोजां मोनदों ओरैबायदि स्पिड खामानि मावखायो बिसोरो 10 मिनिट 15 मिनिटबो लाखाया जाहैबाय दा अमा फोसाबनाया मासे अमाखौ फोसाबनोहाय ओरैबायदि गोख्रै सुपार एक्सपिरियेन्स दंखायो बिसोरो आं गनायदों बिसोरनि एक्सपिरियेन्सखौ लाहैले नैबे अमाखौ जोङो 255 आवहाय मोनदों ओमफ्राय बाहेरायाव बायोला 420 लायो बेनिखायनो जों फार्माव फैनानै लांफैदों आरो जुदि नोङो गथा लांफैयोब्ला नोङो खर' आथें बिखा बिबु गासैखौबो मोनजाजोबमोना खुनु लस गैया बेनिखायनो जों फार्माव फैनानै लांफैनाय जाबाय आरो दा बाहेरायाव बायोला नोङो 420 खुरियै 46 केजि बायोब्ला बेसेबां फैसा थांगोन हिसाब खालामब्लानो जाबाय अमा बेदर लाना फैबायलै दासो ओंखारदों नै
नै सासे मेगन सागासिनो दङ सिगाङाव जिरायनायनि आरोखि माने दहाय हाखालैमोन खर'आ गोबानो हिनजाव बायदि खर' साफ्लालाय गोबानो ओंखारलायनाय मोनखाबायमोन आयै दे माबायाव खुलिदो खयथा जाखो सालायग्राया नै जोंहा बेंगलरलै गावबागाव बर'आनो सालायजोबो रावनिबो गोनांथि गैया ना मा बुङो गारि मालिकआ हनैनिफ्राय उन्दुदों दा उन्दुवाखै उन्दुवाखैरा नायगासिनो सासेयालाय मेगनसो सादों सिगाङाव जिरायनायनि खर' साफ्लालाय ओरैहाय सिख्लाफोर गोजाखा माबा ओंख्रि दिन्थिबाय थाबाय नुवाखै बिहा नों फैयाब्लालाय आंनावहाय फैनाय नङा इधर भी एक है ये भी लड़की है सिंगल है क्रिसमासनि ने दे बेंगलराव बड'लेण्ड मोननायनि पार्टि প্ৰভু তুমি শুদ্ধ কৰা সুস্থি কৰা আৰু এই কেকৰ কাৰণে বিশেষ কৰি প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ প্ৰভু আশীৰ্বাদ হওক আৰু সকলোবিলাক যেতিয়া আমি লওঁ সকলোৰ ওপৰত যেন আশীৰ্বাদ হয় যীশুৰ নামত আমেন आलासिफोरखौ एसे भिडिअ खालामदोलाय जाहैदो बाजै माबाफोर बुंनो गोसो दंब्ला बुंखादो दे उनावहाय मोननैया नोंनि हाबानि नोंनि हाबानि भिडिअखौ लुबैबाय नै सार माबा बुंनो गोसो दं आं जाग्रानि र' उनाव बुंगोन माबोरै जादों जाखैने माथो गोमोखो गोमोनाखै बाजैखौबो इन्टारभिउ लादोरा दे बाजै माबाफोर फंनैसो बाथ्रा बुंदो मा बुंनानै दाउ जाबाय टमेट' चाटनि खुमब्रा ओंख्रि ओंखाम बेथ' जेबो जाया होननो नाथाय मोननाय मानि फारसेनिफ्राय जाजोबो नै आंखौलाय बयबो मिथिखागौ आं मिरामिस जायो आलु गोजा बेनो आं बेखौ बुंदोरा माब्रै मोनखो मोनाखै मोजाङानो जादों दा नै आसामनिफ्राय फैनानै बेयाव एफा गिदिर रंजा बाजा खालामफैदों ना बे गासिबो गोजौनि दे Kata Nobin, jangan sih video. Ini, deh dah figin ras. जों मेरला आग्लाय होखादों दे जाना हो
टमेट' गोखैजों साखिनिसोखा सिंग्राफोर जानायफ्रा माबोरै जाखोरा बरिया जोबोर गोथाव खहाबथार दं दे जाना ओमफ्राय दे जाना Ini kena gol. Mari. Nusrullah. Mari jadeng. Oरैनो हर. जानायफ्रा मारै जादों दा? ऐसा खबर करेगा तो कौन देखेगा यार? अंधे उल्टा देख रहा है. Kalau enjoy. Ada enjoy माथो बेखौलाय माबा बायदिसो नुबाय मा होनना बुङो मिथि चिकेन दे जानो जाखांबाय ओइ ओंख्रिफ्रा माबायदि बरिया दहाय लानायाव बिदि मोनाखैमोन जाबाय दा होफैबाय बिदि मोनजाला सुखुथारखा दे जाबाय था माखासेफ्रा जाखांना जिरायबाय ओरैबो नै मारै जाखो ओंख्रिफ्रा दे नोंसोरलाय मारै मोनखो गोथावना गोथाव थावा जाखो खुमब्रा ओंख्रिया थोरसिया बोरैबा लाला बायो बियो बिदिसो फार्स्ट टाइम टेस्टिं खालामदों नोंहालाय नोंसोरलाय जाखांबाय ना मालाय दे न'आवनि हा ना खर' फाइनालि माखासे जाखांबाय माखासे दंबावो लोगोफोर बेदनाबो आग्लायनानै दंजोबो नै थांबाय बेदना थांनायालाय. One day later. मा जाखो
얘는 올바사가. 그럼 스테이 오면은 मोजांसो दे जाना हो लाबाय दे फंबाय जाना हो सोरबा जाखलाय लांबायसो दां Don't be shy. Please don't be shy. बिराद गोथाव नै लाजिनाङालै लाजिला खाजिखौ बायो जोंबालाय लायबावनोसै मारै ओंखाम ओंख्रिफ्रालाय सुपार खादा नाइट सुपार बेयावलाय रुम फुल नंगौना नङा नै बेयो जाहैबाय स्पेसियेल रुम आलासिफोर जाग्रा गेस्ट हाउस नंगौ बुरिसो आदसा जागासिनोखा आरो सासे दंबावो गासैबो बिसोरो मा स्पेसियेल रुम गोजा दे लाजिनाङा दे हगारा दे राना हो माहाजोन ओइ माबायदि मोनदों गोसोखौहाय गोसोआ गोजोननाय मोनदों बहुत गोजोननाय मोनदों बे बोसोराव खय केजि बायदोंलै बेदराब्रा 20 दे ओरैनो माहाजोन लै फिसाखा जोंना हा ओइ ओंखाम लादों The next day.